खुलुमबाय। जों दिनै बे समाव अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' बिहुराम बर' भबन, बेवहाय ज' जादों आरो बेवहाय जों मोनसे प्रेस मिट लादों। आरो बे प्रेस मिटआव बे समाव आंजों दंफायो, जोंजों दंफायो जोंहा असम सान्थालि साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि बेन्जामिन सरेन सार आरो बे हाबाफारियावनो जोंजों दंफायो जोंनि मानिजाथाव असम सान्थालि साहित्य सभानि लेङाइ गाहाय नेहाथारि मानिजाथाव मुस्रि सिलभियास खिस्कु बिथां आरो बेयावनो दङ जोंजों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि हतेन्द्र बसुमतारी आरो लोगोसे दङ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला आफादनि मानिजाथाव मुस्रि कर्नेलियास दैमारि आरो बिथांनि मावथि बिथांमोन। आरो बे हाबाफारियाव दङ जोंजों माने आसाम सान्थालि स्टुडेन्टस इउनियननि मानिजाथाव आफादगिरि हरिराम मार्दि बिथां। दा बे समाव जोङो नोंथांमोननि जि सफैनो हानाय खौरांगिरिनि गासैबो नोंथांमोनखौ जों बरायदों। दा जों बे प्रेस मिटखौ लानाया जाहैबाय जे थांनाय 19 जानुवारि 2026नि मोनाबिलि समाव क'क्राझारनि कारिगावनि खाथियाव जा रोखोमनि मोनसे जाथाय खालामनानै जोंनि बिथांमोना बुजिस्लाबनो हायियाव जानो हागौ जे जोंनि मानिजाथाव सासे लाइमोन सिखना राजा बिस्मित बिथांखौ जि मोनसे मोसौ सिखावनि सन्देहजों बुथारबाय, बेखौ जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो निन्दा होदों आरो जों दुखु फोरमायदों, जोंनि गोथौ दुखु मोननायखौ जों दिनै फोरमायदों। आरो बेजों लोगोसेनो सासे सुनिराम सुनिल मुर्मु बिथाङाबो माने थैनायखौ जों मिथिबाय आरो बिथाङा एक्सिडेन्टआव थैदों, बे गारिजों सौदावनानै बिथाङाबो थैदों। दा बे जोंनि थाखाय गासैबो जाथाया जोबोद दुखु गोनां, जों बेखौ गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। नाथाय बेखौ लानानै क'क्राझारनि बे कारिगावआव जेरैबायदि आदिबासि आरो बर'फोरनि गेजेराव बा सान्थाल आरो बर'फोरनि गेजेराव जि मोनसे फोथायलायनो हायै मोनसे गिनाय भाब सोमजिबाय, जायनि थाखाय गोबां बर' फिसाफ्राबो खारबाय आरो सान्थाल फिसाफ्राबो खारबाय, खारनो गोनां जाबाय। दा बेवहाय सोरनिबा सोरनिबा न'आबो सावजाबाय आरो लोगोसे जायफ्रा न' सावजायाखै बिथांमोना माने गिनानैबो खारनो गोनां जाबाय। दा बिथांमोना माखासेया रिलिफ केम्पआव दङ। दा जों दिनै खावलायगोन जे जाहाथे बै रिलिफ केम्पआव थानायफ्रा जाहाथे थाबैनो गावबा गाव न'आव थांफिननो हायो, बेनि थाखाय सरकारा राहा खालामनांगौ। बे जोंनि थाखाय मोनसे, मानोना बे गुसु समाव आरो बे समाव जोंहा आनजाद फैगासिनो दङ। जोंनि बे गुसु समाव आरो बे आनजाद फैबाय थानाय समाव जुदि रिलिफ केम्पआव थानांगौबा बियो जोंनि थाखाय माने बारा थिग जानाय नङा, हाइजेनिक जानाय नङा, दुखु गोनां मोनसे थासारि बे जानानै थागोन। बेखायनो सरकारा बिथांमोना गावसिनि मावनायनि गेजेरजों माने थाबैनो माबोरैहाय माने बर' आरो सान्थालफोरनि गेजेराव माने बुजा फराखौ लाबोनो हायो, आगोलनि बायदि समखौ जाहाथे बोरै लाबोफिननो हायो, बेनि थाखाय बिथांमोना खामानि मावथों, जों बेखौ खावलायदों। आरो जोंबो दिनै हारिनि मोनसे माहारि आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादानो होन, जोंहा सान्थालिफोरनिफ्राय जोंहा जेरैहाय माने असम सान्थालि साहित्य सभा आरो लोगोसे सान्थाल माने स्टुडेन्टस इउनियन आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ। जों जयैनो जा हायो जों खामानिखौ मावबाय थादों, जाहाथे जि मोनसे जालांबाय, मोनसे गाज्रि जाथाय जालांबाय, जाय जाथायखौ जों दिनै निन्दा होदों, जों दिनै मुगैदों, जों दिनै सोंखारिदों, बे जाथाया खुनु दिन जाबावा, बेखौ जोङो सरखारखौ खावलायगोन। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै बुंगोन, बे जोंहा सिखना राजा बिस्मितखौ बुथारनाय जाहाथे जेसेबां सुबुं दङ सासेबो बारग'वा, गासैखौबो हमजोबनांगौ आरो जुदि सोरबा दंबावोब्ला बेखौबो नागिरनानै हमनांगौ। बे जाबाय जोंनि दाबि। आरो बेजों लोगोसे सिखना राजा बिस्मितनो सरखारनिफ्राय जेसेबां हायो बिथांनि न'खरनो कम्पेनसेसन होनांगौनि थाखाय जों दिनै दाबि खालामदों। मानोना बिथाङा एखेबारे नंखाय मोनसे अजदआव गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा, दुखु गोनां बाथ्रा। आरो जों दिनै सरखारखौ खावलायगोन जे जोंहा सान्थालि भाइफोरनि गोसोआव माबा मोनसे संखा दं नामा, जायनि थाखाय बिथांमोना बर'फोरनि सायाव बे रोखोमनि मोनसे गाज्रि गोसो लानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो बिथांमोननि गोसो सिङाव जुदि माबाफोर सन्देह दंब्ला, संखा दंब्ला, जाहाथे बेखौ सरकारा फोजोबना होयो, बेखौ जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जों दिनै खावलायदों। मानोना जों मिथिनायाव बे जाथाया हरखाबै जायाखै, बिथांमोना माबा मोनसे। सन्देह खालामनानै थाबाय थाखादों आरो बिनि उनाव बे जाथाया जादों। बेखायनो जों दिनै सरखारखौ खावलायगोन बे बिथिङाव, जाहाथे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि आदिबासि भाइ, जोंनि बर' माने बिदा फंबाय बा जोंनि बर' फिसाफोरा जाहाथे आगोलनि जि मोनसे थासारि, बेखौ जोङो मोनफिननानै जों ज' ज' थालायनो हायो, जों ज' ज' खामानि मावनो हायो, जों बेनि थाखाय खावलायगोन। आरो बेजों लोगोसे जों दिनै उदालगुरि जिल्लानि जोंहा जिल्ला खुंथायखौ जों दिनै साबायखर बावगोन। दिनै बिथांमोना माने डिसि अफिसाव मोनसे मेल लादों आरो बेनि गेजेरजों मोनसे पिसनि मेसेज बिथांमोना होनो नाजादों। आरो बेयावबो जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माने आफादफोर, जेरावनाखि थुनलाइ आफाद दं, फरायसा आफाद दङ, जयैनो बेहाय बाहागो लादों। आरो जों दिनै खावलायगोन जे क'क्राझाराव जि जालांबाय 19 आरो 20, 19आव जाथाय जाबाय, 20आव बेनि फिन जाथाय माखासे जाबाय, जाहाथे बेयावनो जोबथायो, बेनिफ्राय आरो जेरावबो गोसारनो नाङा। उदालगुरि जिल्लायावबो जों दिनै खावलायदों, बै क'क्राझारनि जाथाया क'क्राझारावनो थाथों, जोब्बाय बियो। जोंनि उदालगुरियाव जेसेबांनाखि आदिबासिफोर दङ, बर'फोर दङ, बिथांमोनखौ जों दिनै खावलायगोन, बै जाथाया जोंनियाव जेबो जाहाथे गोहोम गोलैफैया। सोरबा जुदि माबा मोनसे रिउमार बाथ्रा फोसावोब्ला जाहाथे लोगो लोगो जोंनि माहारि आफादफोरनो खोन्थायो। बर'फ्रा बर'फोरनो खोन्थागोन, आदिबासिफ्रा आदिबासिफोरनो खोन्थागोन। आरो जोंहा जिल्ला खुंथाइ दङ, पुलिस खुंथाइ दङ, जाहाथे बिथांमोना बे रिपर्टखौ थाबै होयो। आरो जोंनि गेजेराव जि मोनसे गोजोन थासारि फैबाय दिनै बिटिसिनि सिङाव, बिटिआरनि सिङाव, बे गोजोन थासारिखौ जों मालाबाबो खोमानो लुबैया। जोङो मिजिं दङ जे जोङो बिटिसिखौ जों मोनसे मोजां खुंथाइनि गेजेरजों जों ज' ज' थालायनानै जों खामानि मावनायनि मोनसे परिबेस जों लाबोनो हागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ आरो।